खुलुमबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनसे गोख्रों दख'र आफाद, सालाकाथि दख'र आफाद, बिथांमोना मोनसे गोथार थांखिखौ लानानै 13 बैसो सिंनि जोलुर गेलेनाय, बेनि थाखाय बिथांमोना 15 सान वर्कशप लादोंमोन। बिथांमोना बेवहाय कचिं होदोंमोन। बेवहाय प्राय 60+ माने उन्दै उन्दै गथ'सा, हिन्जावसा आरो हौवासा गथ'फ्रा बाहागो लादोंमोन आरो 15 डेज कचिं होनायनि उनाव दिनै बिथांमोना जोबथा क्लजिं बिथांमोना लादों। बेवहाय आं फैनानै मोजां मोनदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा 2019 मायथाइयावनो जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ जि गेरेमसा माहारि दानाय जि सिमां, बिथाङा बेखौ रनसायदोंमोन। नाथाय बिथाङा अबथिरायै जिउ गोमालांबाय। बिथांनि जि आद्रा सिमां, बै सिमांखौ जों मोगथां महर होनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो 2019 मायथाइयाव बिथांनि मुङैनो जों मोनसे मावथांखि लादोंमोन आरो बे मावथांखिनि मुङानो जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि। आरो बे मावथांखिनि गेजेरजोंनो जों गेलेनायनि बिथिङावबो जोंनि लाइमोनफोरखौ, जोंनि खुदियाफोरखौ जौगाहोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबल गेलेनायखौ जोङो मोनसे प्रायरिटि हिसाबै जों लादोंमोन। आरो बेखौ बिथा खालामनानैनो जोङो गुदिखौ जोङो थिग खालामनो थाखायनो 13 बोसोर बैसो सिंनि जों खुदियाफोरखौ लानानै जों गेलेनायखौ जोङो होदों। आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो 2022 मायथाइनिफ्राय जों स्टार्ट खालामनो देग्लाय 3थि बोसोर जागोन। आरो बिदिनो जोंनि जिल्ला आफादफ्रा गोदोनिफ्राय लादों, दख'र आफादफ्राबो गोदोनिफ्राय लादों। आरो बे एखे थांखिखौ लानानैनो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे 15 डेज कचिंखौ बिथांमोना लादोंमोन। फैनानै जों मोजां मोनदों। आङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आं मोनसे फोथायनाय दङ जे जोंनि गामि गफायाव बिराद टेलेन्ट दङ, बिराद रोंगौथि दङ। बिथांमोनखौ जों मोनसे जुदि प्लेटफर्म होनो हायोब्ला बे जोंनि बिथांमोननिफ्रायनो जोङो नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव जोङो गेलेगिरिखौ जों दिहुननो हागोन। आरो बेखौनो मोनसे प्लेटफर्म होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर गेलेनाय बादायलायनाय, जों बेखौ 3थि खेबनि थाखाय देग्लाय जों होनो थांगासिनो दङ। आरो जों मोनसे बाथ्राखौ आं नोंथांमोननो फोरमायनानै मोजां मोनदों। एबार खनसेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बड'फा FC दानानै, बड'फा फुटबल क्लाब दानानै जोङो चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सियेसननि आन्दाराव जों एफिलिएसन लानानै देग्लाय जोङो थोंजोङै आसाम फुटबल एस'सियेसननि जि आन्दार 13 फुटबल बादायलायनाय, बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे टिमा थोंजों जों गेलेनो जों खाबुखौ मोननो थांगासिनो दङ। बे गेलेनो खाबु मोननायनि गेजेरनिफ्रायनो जोंनि जे उन्दै उन्दै खुदिया, बिथांमोनाबो मोजां गेलेनानै स्टेटआव चेम्पियन जायोब्ला नेसनेल लेभेलाव बिथांमोना गेलेनो मोनगोन। आरो नेसनेल लेभेलाव बिथांमोना जुदि चेम्पियन जायोब्ला इन्टारनेसनेल लेभेलाव बिथांमोना गेलेनो मोनगोन। आरो बेबायदि खाबुआ जों मोननो थांगासिनो दङ। ओंखायनो बे बेलायाव आङो जोंनि बर'नि गुबुन गुबुन संगठनफोरखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे मावथांखि लानो थांदों, बेवहाय बयखौबो जोङो मदद होनो थाखाय खावलायबाय। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुनाय बर' गेरेमसा माहारि दानाय, बे गेरेमसा माहारि दानायनि जि सिमां, बेखौ मोगथाङाव आबुं महर होनायाव बयबो रायजो राजाखौ मदद होनो थाखाय आं खावलायहरबाय। मिरुनि आन्दार 13 बे माब्ला जागोन? जों डेटखौ लाथ'वाखै। जिल्लाफोरा जोबनायनि उनावनो जों लागोन। हयथ' बियो आगष्टनि लास्टनिफ्राय स्टार्ट जानो हागौ आरोखि। बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे गोथार थांखिखौ लादों, बेयाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होनो थाखाय खावलायहरबाय। गोजोन्थों। जोङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज, बे मिशनखौ बिथा खालामनानै जे दानि जोंनि बर' माहारियाव गेरेमसा माहारि दानो थाखाय जोंनि जिथुनाखि उन्दै उन्दै लाइमोन हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय स्पेसियेलि जोङो नैबे फुटबलनि सायाव जे मोनसे वार्कशप माने कचिं होबाय थानाय जादों। बेनि बेसिक आइडियासफोर, बेनि जोनाय, दा बेफोर गासैखौबो लानानै जितु 15 साननि थाखाय फोरोंथाइ होनाय जादों। आरो बेवहाय मस्टलि जोङो गुबुन समफोरनिफ्राय बांसिन मोनसे प्रग्रेस जानायखौ मोन्दों। मानोना जोंनि पार्टिसिपेन्टसफ्रा बारायदों। जे मर देन जोङो 60+ दा जोंनि माने सोलोंसाफ्रा सोलोंफैनो खाबु मोनदों। आरो जोङो थांनाय समफोरजों जुदि कम्पेयार खालामोबा दा मस्टलि जोंनियाव बांसिनै माने एवारनेस जाबाय होननानै जों सानना लानो हायो। आरो जों आसा फारिदों बेबायदि जोंनि खालामनो हानाया खोब माने लाब गोनां।
आरो इन फिउचार जोंनि फंबाय बिनानावमोनहा बेबायदिनो साफा साफा फुटबलजों मोनसे केरियार खालामहैनो हागोन जोंहा बेखौ मिजिं दङ आरो जोङो बेखौ मस्टलि 15 साननि थाखाय लादोंमोनब्लाबो माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय जोङो साननै आवगायना दिनैहाय फोजोबनाय हाबाफारिखौ लादों मानोना बियो 30 जुलाइआव जोबनो गोनांमोन नाथाय 30 जुलाइआव जोंहा सोमला बसुमतारी बिथांनि थैनाय सान फालिनाय आरो फारसेथिं गोबां जोंहा दुरान कापनि जिथु क'क्राझाराव जागायनाय हाबाफारि थानायखाय जोङो दिनैहायनो बे हाबाफारिखौ फोजोबनाय लानाय जादों। जिहेतु एबसुआ जे 13 बोसोर बैसोनि सिंनि गथ'साफोरखौ लानानै मोनसे बेनि गेजेरजों नोंथाङा बे बोसोरथामनि गेजेराव माबायदि सोलायनायखौ नुनो मोनदों गेलेनाय बिथिङाव उन्दै गथ'फोरनि गेजेराव? नंगौ जोङो बेवहाय सिगां समफोराव जोंनि जिथु गेलेनाय गथ'फोरखौ जिथु जोंनि दिथागिरिफोरनि गेलेहोनाय बे एसे जोङो माने एसे आलादा रोखोम आनसिभिलाइज होननानै जों माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो इन द सेन्स अफ थारमाने बेवहाय मोनसे जोङो केरियार खालामनांगौ होननानै गेलेनाय जायामोन बहाबा जोङो माने बायदिसिना ओरैनो गेलेगारना टाइम पास खालामनाय बहाबा माने बायदिसिना माने जेखौ देहानि थाखाय मोजां नङा बहाबा ओरैनो गेलेदावलाबायनानै टाइम नस्थ' खालामनाय दा बेफोरखौ जोङो बै समफ्राव नुयोमोन नाथाय नैबे एबसुनि मोनसे बोल्ड इनिसियेटिभआव जिहेतु जोङो नैबे 3 इयार्स मोनसे जार्नियावहाय जों दा नुनो मोनबाय जोंनि गथ'फ्रा दा मोनसे गावबा गाव स्किलखौ शकेस खालामनो थाखाय गाव गावनि पटेनसियेलखौ शकेस खालामनो थाखाय दिनैनि थारिखआव माने नाजाबोगासिनो दङ आरो दिनैहाय जोंनि दिथागिरिफोरनिफ्राय लानानै समाजा जोंनि गासै इन्टेलेक्सुयेल आरो जों गासै माहारि आफादफ्रा बेबायदि मोनसे इनकारेजमेन्ट खालामनायावहाय मस्टलि जोंनि गथ'फ्रा दा मोनसे बेखौ प्रफेसनेल लेभेलाव दा हमनो लाबाय आरोखि आरो बेखौ मोनदांहोनो हानायानो जोंनि बिराद गिदिर मोनसे देरहासारनाय जेरावनाखि बेवहाय जोङो प्रफेसनेल जानो थाखाय जोंनि गथ'फ्रा दा जुजिबाय आरो बेखौ जेला प्रफेसनेल सेन्टिमेन्ट जेला सोनो हाबाय बिथांमोना बिनि साफा साफा गाव गावनो मोनसे साफा साफा फुटबलार जाहैनो निस्सय हागोन जोंहा बेखौ आसा फारिनाय दङ आरो बेखायनो नैबे जिथु एबसुनि इनिसियेटिभ जिथु कचिं होनाय आन्डार 13नि जिथु कम्पिटिसन खालामनाय बे जोंनि एन्टायार बर' समाज दाफामनायाव गोबांथार बिहोमा होदों होननानै आं बुंनो सानो। नोंथां फुटबलखौ कचिं होनाय बा आनसलिकनि गेलेहोनाय बेफोरखौ लाबोदों गार्जेनफोरनि फिडबेकखौ माबायदि मोनदों? गार्जेनफ्रा दा मोजां मोनसे रेसपन्स दं होनना जों साननो हायो मानोना जोङो सिगां समफ्रावहाय न' डाउट होबोदों कचिंखौ खिन्थु जोङो इसेबां हाइ लेभेलै कचिं होबोनो हायाखै जों बेखौ स्वीकार जायो मानोना जों सिगां समफ्राव पार्टिसिपेन्ट माने बादायनांगौ कम्पिटिसन खालामनांगौ होनना थुलमुलै जोङो 1 सप्ताहफोर बा सानब्रै सानबा गथ'फोरखौ जों जगार खालामो आरो बेजोंनो थुकथाक गावनि रोंनाय जायफ्रानाखि एसे एनै रोंखानाय बिथांमोनखौ लानानैनो जों बहाबा जिल्लायाव बा मिरुआव जों बादायहैनाय जायोमोन खिन्थु नैबे समाव जोंबो नाजाबाय आरो जोंनि गार्जेनफ्राबो मोनसे मोजां मोनसे रेसपन्स मोननायाव जों बेखौ कचिंखौ दायो हाइ लेभेल मोनसे कचिं होनो नाजागासिनो दं जोङो थांनाय बोसोरावबो जोङो मोनसे बिथां जोंनि मास्टार अफ फिजिकेल इन्सट्राक्टर थमास मोसाहारि बिथांखौ जोङो लाबोदों देग्लायबो जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसजों जोङो बिथांमोननि हेफाजाब आरो बिथांमोननि दैथायहरनायाव जोङो बिथां थमास मोसाहारि एज ए माने कचार हिसाबै बिथाङा जोंजों मेन कचार हिसाबै जोंखौ माने जोंनि गथ'फोरखौ फोरोंफैदों आरो एज ए एसिस्टेन्ट कच हिसाबै जोंनियावबो दङ दख'रानि स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङाबो सासे सार्टिफिकेट मोननाय कचार दा सानै बिथांमोना एसिस्टेन्ट हिसाबै जोंजों खामानि मावफादों आरो बेखिनि जों मोनसे जिथु नाजानाय हाइ लेभेल मोनसे कचिं होनो नाजानाय न' डाउट बेजों साफिसियेन्ट जाया जोंबो बुजिगौ खिन्थु इन फिउचार आरो बेनिफ्राय जों साबसिन खालामलांनो जोंबो नाजागोन आरो गार्जेनफोरनि रेसपन्सा बेनो जे बेयाव जे मोनसे हाइ लेभेल कचिं दा होनो थांगासिनो दं बेखौ बयबो बुजिदों आरो दिनैनि थारिखआव फुटबला जे मोनसे प्रफेसनेल बेजों जे मोनसे गावबा गावनि केरियार बानायनो हायो बेखौ जोंनि गार्जेनफ्रा दा मस्टलि एवार्ड आरोखि